Btr ni chief मानगोनां प्रमद बर' बिथाङा मैया मेसेजखौ मोननाय लोगो लोगो न'खरा गोरिबथारनाय लोगो लोगो समायना टेलेब्लेब न' लुनानै होगोन। मानगोनां बिटिआर नि चिफ प्रमद बर' बिथाङा न'खरा गोरिबथार होननाय लोगो लोगो गंसे समायना टेलेब्लेब न' लुनानै होनो ओंखारदों। नैबे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन। आरो दिनै बेल' नङा, बेजों लोगोसे जोंहा चिरां जिल्लानि सिङाव थानाय फानबारि ओनसोलनि सासे VCDC नि मेम्बारखौ मानि खारनाव एबा मानि थाखाय बोख्लायनो नागिरदों नोंथांमोना बेखौबो जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन। दा बे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सिगां आङो नैबे चिरां जिल्ला फानबारि ओनसोलनि VCDC खौ मानि खारनाव बोख्लायनो नागिरदों, अर्थात बिथाङा सासे मोजां सुबुंमोन आरो एबसुआवबो मोनसे समाव आफादगिरि बिबान लानानै खामानि मावबोनायमोन। नैबिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअखौ होग्रोगोन। नोंथांमोना जाहाथे जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन होननानै आङो आसा खालामदों। आरो नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ इम्परटेन्ट होननानै साननानै नायाब्ला आरो माबायदि भिडिअखौ नोंथांमोना इम्परटेन्ट साननानै लाबावगौ, नङा होमबा? दिनै जोङो साननो गोनां बाथ्राया बेनो जे थारैनो जोंहा नैबे VCDC मेम्बारनिसो गोरोन्थि ना बले नों आं रायजो राजानि गोरोन्थि ना बले बै सोरबाफोर कमप्लेन होग्रा सुबुंनि गोरोन्थि, नैखौ जों बुजि मोनगोन। मानोना बिथाङाथ' मोनसे समाव एबसुआव थानानै बा एबसुनि आफादगिरियाव थानानै माखासे मोजां खामानि मावबोदोंमोन हारि समाजनि थाखाय बा हारिखौ सिबिनायनि मुङै मोजाङैनो खामानि मावबोदोंमोन जानांगौ। नाथाय दिनैनि दिनाव बिथाङा VCDC नि मेम्बार जाफैनानै खामानिखौ मोजां मावदोंमोन ना गाज्रि मावदोंमोन बिनि सायाव नोंथांमोना निश्चय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि उनाव डिसकास खालामनो हागोन। आरो नोंथांमोना जोबनायनि उनाव कमेन्टआव फोरमायहरनो हागोन माबोरैहाय जाखो बेफोरबायदि गोरोन्थिया। नोंथांमोना निश्चय भिडिअखौ जोबजासिम नायब्ला बुजि मोनगोन। दा बिदिब्ला लोगोफोर, आङो सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सिगां नैबे VCDC मेम्बारा मानि खारनाव बोख्लायजानो नागिरदों बिनि भिडिअखौ आं नोंथांमोननो होग्रोनि। आरो लोगोसे दा बिथांखौ VCDC मेम्बारनिफ्राय बोख्लायनो नागिरनायाव रायजो राजाफ्रा गोजोननाय दंना गैया आरो बिनि सायाव रायजो राजाफ्रा मा फोरमायदों नोंथांमोना निश्चय खोनासंनानै लाग्रोनो हागोन। ओरैबायदि हठातके फनजों माने जोंनि चेयारमेनखौ बोख्लायदों होननानै भगतपानि कमप्लेन थांदों। कमप्लेना ओरैबायदि सानैसो प्राइमारिनि साब्रै साबासो जनानै प्राइमारि लेभेलनिफ्राय प्लास बेयाव ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट बिसोरो लोगो जाजना मा रायलायनानै चेयारमेनखौ हठातके सोलायनायनि माने बिसोरो एप्लिकेशन होदों जों बेखौ मिथिया। আগৰ চেয়াৰমেনকে মানে আকৌ বাহাল ৰাখিবলৈ আমি ইচ্ছা সকলোৱে সমৰ্থন দিছে। আৰু চেয়াৰমেন চেঞ্জ কৰা বুলি এটা কথাটো হঠাৎকে কিছুমান ডিচিশ্যন লোৱাটো এইটো আমাৰ কাৰণে দুৰ্ভাগ্যজনক বুলি মই আজি কৈছোঁ। কিয়নো এটা দায়িত্বত থকা মানুহ হঠাৎকৈ যদি আঁতৰাই দিয়া হয় বা আঁতৰাই দিয়া যায়, আমাৰ কাম কৰাৰ ক্ষেত্ৰত এক্সপিৰিয়েঞ্চৰ কথা আহি পৰে, কিছুমান অফিচ লেভেলৰ টেকনিকেল ইছ্যুৰ ওপৰত কথা আহি পৰে। তো সেইবিলাক দিশত চাই কেনে আমি কামবিলাক কৰিব লাগিব। তো আমি সকলোৱে আজি আগৰ চেয়াৰমেনকে আমি বাহাল ৰাখিব বিচাৰিছোঁ। তেখেতৰ যোগ্যতা আছে আৰু তেখেতে আপচু কৰি অহা মানুহ। এসময়ত তেখেতে আপচুৰ আমাৰ ভগতপাৰা আপচুৰ প্ৰেচিডেণ্ট আছিলে, খুব সুন্দৰভাৱে দল সংগঠন চলাই গৈছে। এপ্লিকেশ্যন দিয়াটো মই হঠাৎ আজি পুৱা গম পালোঁ, কিন্তু মানুহকেইটাক মই মানে ধৰিব পৰা নাই বৰ্তমানলৈকে। কিন্তু সেইবিলাক মোৰ মতে হেৰি কৰিব নালাগে, যিহেতু আমাৰ 3 বছৰ গ'লে। दाथ' नोंथांमोना निश्चय मिथिखाबाय भिडिअखौ नायनानै, नङा होमबा? दिनै VCDC नि मेम्बारखौ अर्थात एबसुआव खामानि मावनानै फैनाय सासे सुबुंखौ मोजां खामानि मावसेयावबो मानि खारनाव दिनै बोख्लायनो नागिरदों। बेयाव माने माखासे प्राइमारि लेभेलनि आरो लोगोसे ब्लकनि सानैसो सुबुंफ्रा अर्थात मेम्बारफ्रा जथुमलायनायनि गेजेरजों बिथांखौ माने कमप्लेन रिपर्ट होदों होनना बुंदों। दा मानि खारनाव होदों, बिथाङा बबे मोनसेयाव बा बबे एंगेलजों गाज्रि खामानि मावखो बिनि थाखाय जेबो डिक्लेयार मोननाय जायाखै। दा जायफोरा बिथांमोना कमप्लेन होदों बिनि खारनाव दाबो माने भिडिअ मोननाय जायाखै मानि खारनाव जे बिथांखौ बोख्लायनो नागिरदों एबा ना बले बिथाङा दिनै VCDC नि मेम्बार जानानै बिथाङा माखासे गैजारोङै गोरिब सुबुंफोरनिफ्राय जाख्ल'दों नामा, नैबे बाथ्राखौ साननो गोनां जादों। जुदिहाय जाख्ल'दोंमोनब्ला दिनै माने बिथांखौ बोख्लायनो गोनां बायद' जानानै फैदों नामा, नैबेनिबो माखासे कनफिउस जानानै दङ। दा सोंनाय फिननाय बाथ्राया बेनो जे दिनैनि दिनाव निश्चय नंगौ जोंनि साननाय बा मोन्दांथियाव जिथु बिथाङा थारैनो जिथु दिनै VCDC नि सासे मेम्बार जानानै खामानि मावबाय थानाय समाव बिथाङा जिथु गैयै गोरिब गुन्द्राफोरनिफ्राय जिथु जाख्ल'दोंबा बिथांखौ VCDC मेम्बारनिफ्राय बोख्लायनाया बे गोनांथि, नङा होमबा? दा आंनि बुंनाया रंबो जादों जानो हागौ बा राइटबो जानो हागौ। नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव। दिनै आङो बेखौसो बुंदों दै, जिथु बिथाङा जाख्ल'नाय खामानिखौ मावदोंब्ला बिथांखौ बोख्लायनो हागोन। आरो जुदि बिथाङा जाख्ल'नाय खामानिखौ मावाखैब्ला बिथांखौ बिदिनो दिनै रायजो राजाफ्रा जेरैबायदि लुगैदों बिथांखौ थाजाबावनो लुगैदों, नङा होमबा? नै बेनो मोजां जागोन होननानैसो आं सानदों। मानोना जिथु
जाय बिथाङा जिथु हारिनि थाखाय समाजनि थाखाय मोजां खामानि मावदोंब्ला नों आं गैयै गोरिब गुन्द्रा फिसाफोरनि थाखाय बिजिनेसनि सासे मेम्बार जानानै बिथाङा मोजां खामानि मावनाय होदोंब्ला नैखौ जोंहा बोख्लायनांगौनि जेबो गोनांथि गैया मानोना बेफोरबायदि जोंहा मोजां मानसि मोनगोना गोबां थान जायो 100आव जोंहा 10%आ मोजां थानो हागौ आरो 90%आ गाज्रि थानो हागौ बेखायनो जोङो मोजां मानसि मोननाया जोबोद गोब्राब बेखायनो जाय सुबुंखौ एबा जाय मेम्बारखौ जोङो मोजाङै मोनदों बे मेम्बारजों जोङो मोजाङै थालायनानै सला फिला सोलिनाया मोजां आरो बिथांखौनो जोङो बे जायगायाव खामानिखौ मावबाय थानो थाखाय स्कप होनाया मोजां होननानै आं सानो जुदि बिनि गेजेरजों बिथाङा थारैनो जिथु जाख्ल'नाय खामानिखौ मावदोंब्ला बा सोरनिफ्रायबा कारापसन खालामदोंब्ला बिथांखौ जोङो बे खामानिनिफ्राय एर'नाया मोजां होननानै आं सानहरो आरोना दा जाय हक आंनि बुंनाया गेना गोरोन्थिफोर जालांनो हागौ नोंथांमोना निस्सय आंखौ गावनि आंगोनि बर' फिसा हिसाबै निमाहा होगोन आं नोंथांमोनखौ गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाखायो लोगोसे दिनै बेफोरबायदि जोंहा जाख्ल'नाय थायोब्ला जोंनि समाजाव नों आं गैयै गोरिब गुन्द्रा फिसाफ्रा जोबनायनिफ्राय जोबस्रांलांनो हमगोन आरो जुदि जाख्ल'नाय गैया अब्ला गैयै गोरिब गुन्द्रा फिसाफ्रा जौगानो थाखाय खाबु मोनगोन होननानैसो आं सानदों बिदिब्ला नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सायाव फुल भिडिअखौ नायनानै लानो हासिगोन बिरसन बसुमतारीनो बा बे बिरसन बसुमतारी गैजारोङै न'खरनि सुबुंनो मानि खारनाव बिटिआर सरकारा गंसे थेलेबलेब समायना न' लुनानै होनो थाखाय राजि जादों एबा खोथा होदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन दा बे फंबायनो बा बे लाइमोन सेंग्रानो मानि खारनाव दिनै बिटिआर सरकारा दायथ' लादों एबा बबे एंगेलजों नायनानै बा मानि खारनाव दिनै मा मोजां हाबा मावनायनि थाखाय संसाराव मा मोजां खामानि मावनानै बाख्नायजानायनि थाखाय बे गथ'नो बा बे फंबायनि न'खरनो दिनै सरकारा न' गंसे थेलेबलेब समायना लुनानै होनो सानदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायग्रोनानै लादो बिनि उनाव नोंथांमोनजों जोबथानायाव दसे सावरायबावगोन चिरां जिल्ला एबा बिजनि साब डिभिजननि बे पानबारि ओनसोलाव अद्भुत मोजां खबर जायफोरखौ जों सानथावा बेबायदि मेसेजखौ लाबोना होफैगासिनो दङ बिनिनो दिनैहाय बे मानास्रि हालामनि बे सेरफांगुरि गामियाव बे बिरसन बसुमतारीया साउथ एसियानि कम्फु वांसु गेलेनानै भुटानाव बिथाङा दिनैहाय गल्ड मेडेलिस्ट पुरस्कार लानानै दिनै जोंनि बे पानबारि हालामाव जाफैबाय दिनैहाय दङ बे फंबाय बिरसन बसुमतारीनि न'आव फैनानै आं दुखु मोनदों फारसेथिं मोजां मोनदों फारसेथिं दुखु मोनदों दुखु मोननायनि खारना जाहैबाय एत्त' गोरिब एत्त' माने मानसि थानायनि जिथु अबस्था बे न'खराव गैया थेवब्लाबो बे न'खराव थानानैनो बे परिबेकनि गेजेरजोंनो फंबाय बिरसन बसुमतारीया जे दिनैहाय सनानि मेडेल लाबोनो हाबाय बे मोनसे बिराद गोग्गाथाव आरो दुगाथाव जादों बिनिनो जों मोनसे खोथाखौ आरो नाम लाफाबावनांगोन सर्बेश्वर बसुमतारीयाबो दिनैहाय आसाम गौरब बान्थाजों लोगोसे पद्मश्री बान्था मोनबाय बेबो पानबारि हालामनिनो सर्बेश्वर बसुमतारीयाबो बेखायनो जोंनि बे ओनसोलाव एखेबारे सान्ति गोरोबथानि उनावहाय मोजां फरायनायनि बेबस्थायावबो मोजां माने गुबुन गेलेनाय आयदायावबो मोजां गुबुन आबाद मावनायावबो जोंनि बे चिरां जिल्लानि बे पानबारि ओनसोल स्पेसियेलि पानबारि ओनसोला गोबां माने दिगावनो जौगाबाय होननानै जों खोन्थानो हायो आङो दिनैहाय फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों दिनै फंबाय बिरसन बसुमतारीया जे दिनैहाय एखेबारे जोंनो सारा बे बड'लेण्ड एरियानि मानसिफोरनो जे माने जाथावै मोनसे रिजाल्ट दिनै बे खोन्थिनो हादों लाबोनो हादों बेखायनो जोङो बेखौ दिनै बरायदों आरो लोगोसे आथिखालनि जोंहा बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा मैया मेसेजखौ मोननाय लोगो लोगो न'खरा गोरिबथारनाय लोगो समायना थेलेबलेब न' लुनानै होननानै अलरेडि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा मैया डिक्लेयार होदों आरो बे डिक्लेयार होनायखौनो आंबो दिनैहाय दोलोनि मानसिफोरखौ लानानै बे न'खराव फैनानै दिनै बे फंबायनो जोङो बे मेसेजखौ होबाय आरो बे मेसेजखौ मोननायनि उनावहाय गामिनि रायजो राजा आरो न'खरनि आरो बेक्ति गासिबो गोजोननाय फोरमायदों बेनिखायनो दिनै बे फंबाय बिरसन बसुमतारीया जोंनो मेसेज होदों नाजायोब्ला जेबो जाफुङै जेबो बुस्थु गैया बे बुस्थुखौ बिथाङा रोखा फोरमान खालामनानै होदों बेनिखायनो जोंबो फंबाय बिरसन बसुमतारीखौ रोजा साबायखर होदों आरो बिथाङा जोंनो खोथा होबावदों फैबाय थानाय समावहाय आं अलिम्पिक गेलेनानै आरो देरहासार खालामनो हागोन आरो देरहासार जानानै आं सनानि मेडेल लाबोनानै रायजोनो आं बे मेसेजखौ होबावगोन होननानै बे फंबाय बिरसन बसुमतारीया जोंनो फोरमायदों बेनिखायनो जोंबो दोलोनिफ्राय बिथांनि नाजानायाव माने बिथांनि सिमाङाव जोङो जर होफागोन आरो साबायखर होगोन दा नोंथांमोनहा गासिबो बिरसन बसुमतारी
फंबाया बा बिथाङा मानि खारनाव नैबे गंसे टेलेब्लेब न'खौ मोननो थांगासिनो दङ बिटिआर सरकारनिफ्राय बा बिटिआर सरकारा मानि खारनाव बे टेलेब्लेब समायना न'खौ बे बिरसन बसुमतारी फंबायनो मानि खारनाव हरनो ओंखारदों नोंथांमोना निस्सय बुजि मोनदों। दिनै जोङो बर' सुबुंफ्रा मोजां खामानिखौ मावनो नागारै गाज्रि खामानियाव आगान होगासिनो दङ। बे बिथिंनि गेजेरजों नोजोर बोनानै दिनै बिटिआर सरकारा बैफोरबायदि मोजां खामानि मावनाय सुबुंफोरनो बान्था होनो नाजादों अर्थात बान्थाखौनो होनना बुंनांसिगोन। मानोना बिथाङा अलरेडि गाव भुटानाव बा अरुणाचलाव कम्फु नांबोनानै देरहाबोनानै गावहा गावनि मोननांगौ बान्थाखौ सनानि गल्ड मेडेलखौ मोनबोनो हाखादों नङा होमबा। दिनै जोंनि साफ्रोमबो बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर उन्दै उन्दै जाखांफुबाय थानाय लाइमोन हिन्जावसायानो जा हौवासाफोरानो जा दिनैनि दिनाव बेफोरबायदि जिथु मोजां खामानि मावनानै दिन्थिनो सानोब्ला बा नाजायोब्ला निस्सय नोंथांमोननि साननाया जाफुंगोन। मानोना बेयावनो फोरमायखादों जे बिरसन बसुमतारी फंबायानो माखासे गोबां बाथ्रा फोरमायदों होननानै जों खोनानो मोन्दों। आरो बे बिरसन बसुमतारीनि न'खराव थांनाय जोंहा सासे गेदेरमा सुबुङानो फोरमायखादों जे मोजां खामानि मावब्ला बा नाजानाय थायोब्ला निस्सय गाव गावनि सिमाङा सानसे समाव मोगथाव महर मोनो होननाय। आरो बेल' नङा जे नोंथांमोना जिथु गावनि गोसो गोरबोनिफ्राय नाजानाया थाथारोब्ला निस्सय बे बाथ्राया सैथो होननानैसो आं सानो। दिनै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेखाराव थायालासिनो फरायफुबाय थानाय समखौ नागारालासिनो गावनि सोलोंथाइ लाफुबाय थानाय समखौ ओरैनो बेखाराव गारालासिनो दिनै बेफोरबायदि मोनसे नङा मोनसे आदब खायदा सोलोंनानै लायोब्ला फरायनायजों लोगोसे नोंथांमोना डान्स मोसानायफोर बिदिनो कम्पिउटार सोलोंथाइफोर बा नोंथांमोनाव कम्फु टाइकान्ड' बेफोरबायदिनो माबा मोनसे लायोब्ला बा बक्सिं सक्सिं लायोब्ला नोंथांमोननि साननाया निस्सय सानसे समाव जाफुंगोन। आरो बेफोरबायदिनो सरकार फालनिफ्राय नोंथांमोना अनसुंथाइखौ मोनगोन होननानै आं मिजिंथिहरो। दा नोंथांमोना बुजिनो आरो मा बाखि दंबावो दिनै नोंथांमोना जिथु गाज्रि खामानि मावोब्ला गाज्रिनि फिथाइखौ निस्सय नोंथांमोना गाज्रियैनो मोनखागोन। मोजां खामानियाव आगान होयोब्ला नोंथांमोना बे मोजां खामानिनि फिथाइखौ नोंथांमोना मोजाङैनो मोनखागोन। बेखायनो आं सानो जोंनि दिनैनि बे लाइमोन सेंग्रा सिख्ला जाखांफुबाय थानाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जोंनि बिमा बिफायाबो बा गार्जेनफ्राबो नोजोर बोनाया मोजां। आरो लोगोसे एरियानि ओनसोलनि गासैबो सुबुंफ्रानो नोजोर बोनानै गथ'आ बबे लाइनजों थांदों बे सोरनि फिसा बैयो सोरनि फिसा नोंथांमोनाबो नोजोर होनानै गथ'फोरखौ मोजां लामायाव दिन्थिनाया जोंनि थाखाय गाहाम होननानै आं सानो। मानोना दिनै जोंहा जोंनि एरियानिफ्राय बा जोंनि जिल्लानिफ्राय सासे गथ'आ गोजौ लेभेलाव मोनहैनाय लोगो लोगो जोंनि जिल्ला आरो एरियाया ओनसोला जोंहा डेभेलप जायो। मानो होनना बुङोबा नाम मोनो। बे गथ'आ मोजां, बे गथ'आ जोबोर नाजानाय दङ। दिनै बे गथ'नि मुङैनो जोङो जोंनि एरिया बा ओनसोला मुंदांखा जाबाय होननानै जोङो साननानै लानो गोनां जायो। दिनै नाय जोङो बबेबा मोनसे ओनसोलाव बा बबेबा मोनसे एरियायाव बा जिल्लायाव सासे गथ'आ गाज्रि खामानि मावोब्ला बे एरिया बा बे ओनसोला गाज्रि मुङैनो थांनो नागिरो आरो बै गामि बे बिमा बिफा बिथांमोननि मान सन्माना जोबनानै थाङो। आं दा बांद्राय गोबावखौ बुंनो सानलिया। नोंथांमोना मा सानदों निस्सय कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरगोन। गाव गावनि फिसाफोरखौ मोजां लामा दिन्थिगोन ना बले गाज्रि लामाजों आगान सुरनो होगोन बेखौ आं नोंथांमोनाव सोंथि खालामबाय। आरो नोंथांमोनहा गार्जेनफ्रा बिमा बिफा आरो लोगोसे लाइमोन सेंग्रा सिख्ला जाफुबाय थानाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना नोंथांमोनहा गाव गावनि फिसाफोरखौ गाज्रि लामाजों थांजानो लुगैयो ना मोजां लामाजों थांजानो लुगैयो। आरो जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोना नोंसोरनो खुद डिसिसन खालाम बा नोंसोरनो कमेन्ट सेक्सनाव फिननाय हर आंनो दै आं नोंथांमोनाव सोंलु खालामदों। नोंथांमोना मोजां लामाजों थांनो गोसो जानानै दङ ना बले गाज्रि लामाजों थांनो गोसो जानानै दङ। नोंथांमोनखौ आं सिगाङावनो बुंखाबाय मोजां लामाजों थाङोबा मोजांनि फिथाइखौ मोनगोन निस्सय सानसे आरो गाज्रि लामाजों थाङोबा गाज्रिनि फिथाइखौ नोंथांमोना निस्सय मोनखागोन। मानोना गाज्रि लामानि फिथाइया गोखा आरो गोबाब जानो हागौ नाथाय मोजां लामाजों हान्थिनाय एबा गोसो गोरबोजों नोङो नाजानायनि फिथाइया जाहैबाय गोदै गोथाव नोंथांमोना सानसे समाव निस्सय मोनजाखागोन। बे गोदै गोथावनि ओंथियानो जाहैबाय संसाराव मुं खामायनो हागोन। संसारनि सुबुङा नोंखौ मोजां होनना गाबज्रिगोन। संसारनि रायजो राजा सुबुंफ्रा नोंथांमोनखौ मान होगोन। बेखायनो नोंथांमोना मोजां खामानिखौ मावनो नाजानाया जोबोर मोजां होननानै आं सानदों। आरो जाय गथ'आ गाज्रि खामानि मावगोन बे गथ'खौ माने संसार नाङैनो गाज्रि होननानै आसि थुनानै बुंगोन बा बै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ सोंखारि हरगोन। लोगोसे बिमा बिफा गार्जेनफोरखौ आसि थुयै थुयै बुंहरगोन जे उमुखा उमुखिनि फिसाया मालाबाबो मोजां नङा। बे गथ'खौ मालाबाबो जोङो मदद दाहो बा हेफाजाब दाहो होननानैसो बुंगोन। दा रायजो राजा नोंथांमोन आंनि बुंनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निस्सय आंखौ निमाहा होगोन। आं जोबथारनायाव आखाइ खबजबै नोंथांमोनाव निमाहा बियो। लोगोसे दिनैनि भिडिअखौ आं एसेखिनियाव फोजोबनाय जाबाय।